खुलुमबाय। सानसुमै खौसे आफादनि बानजायनायाव खुंगा 43थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय जायगा मरिपुर। आं नोंथांमोननो फोरमायनो सानदोंदि बैसागो दाननि 10 आरो 11 माने 10-11 माने 10 तारिख गाबोननिफ्रायनो जोंहा मोनसे बादायलायनाय फोरबो बादायलायनायाव नोंथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बेनि बादायलायनायफोरा जादों मोनथाम रोखोमनि। मोनसेया जाबाय ट्रेकजों बड' मेथाइ बादायलायनाय आरो नैथिया जागोन बड' मेथाइजों मोसानाय बादायलायनाय, थामथिया जागोन बिहामजो हानजा बड' बैसागु मेथाइ बादायलायनाय। बेयाव सेथि बान्थाया मेथाइ खननाया सेथि बान्थाया जागोन 1500, नैथि बान्थाया जागोन 1000, थामथि बान्थाया जागोन 500। नेक्स्ट मोसानाय बादायलायनाय। बे मोसानाय बादायलायनायनि सेथि बान्थाया जागोन 4000, नैथि बान्थाया जागोन 3000 आरो थामथि बान्थाया जागोन 1000। नेक्स्ट बिहामजो हानजा मोसानाय। बे बिहामजो हानजा मोसानायनि सेथि बान्थाया जागोन 2000 आरो नैथि बान्थाया जागोन 1000। बेनिखायनो जोंनि बे गासै बरपेटा ओनसोलनि गासै बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ गासैखौबो लैहोर फैनानै जोंनि बे बादायलायनायाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। आरो नेक्स्ट बेनि उननि माबाया 25 तारिख एबा बैसागो दाननि 11 तारिखआव जों हांख्रायनानै लाबोगोन बे गासै बर' हारिजों मुंदांखा जाबोनाय, बर' मेथाइ खननानै मुंदांखा जाबोनाय बिथां लैथोमा मुसाहारि बिथांजोंबो गासैबो जोंनि बे ओनसोलनि गासैबो लैहोर फैनानै बिथांखौ जों रंजालि बैसागुनि रोजाबनायखौ जों गासैबो जाफुंसार होफैनो थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।